Taibo Montreal Garden High, Sini Choba Saint Krakno, Bathar Zamani Porebo, Sin Siring Kamatongo, Robbie Litton High, Poringai Sini, Porikring Borogro, Trimani Porebo, Sini Kunu Rai Mania, Tamungai, Sini minority, Sini Sakti Borok, Tamani Bagay, So, Tini Indian Constitution no, Rugin like Hangai, Tamo. যে মেজরিটি ও ত্রিপুরা হাও মেজরিটি তাবুক সাবো যত বরফ না অর সাইমানো তাই जोंआबो दुसकाङो हायनो सालायनो नांलिया गुबुननि बर'र मेजरिटी नामागै सिनि कक थाइसा अ हावा नांलिया आबोनि बागै जों दिनि केबो अर गोजा गुफुर होनिया गारै गोख्रां कसम होनिया गारै जों जत्तनो त्रिपुरा सांनि जों दिनो हायो आबोनि बागै जों दिनि सिथाय खालायो अ जे सिनि त्रिपुरा सारक थानाय 70 বছর রমে सुनो चौबई तो निजागो किंतु सुनो खना 2021 तामंखा सिनि महाराजनि नेतृत्वे सार सियार देवमा बो जागबस काङो तंगो ग्रेट लीडर खरकसाबो बरकनि नेतृत्वे जत त्रिपुरा सारक गोसा खनियावै गुफुर हियावै कसम हियावै गोख्रां हियावै आईपीएफटी हियावै बीजेपी हियावै कांग्रेस हियावै कोनो पार्टी हियावै त्रिपुरा सांमानि बाय पृथ्वीनि सबसे शक्तिशाली पार्टी न सेंट्रेसनि लिखा अमनसिनि प्रमाण जों लखा पृथ्वीओ बीजेपी हाय पार्टी पतरताय करै ताबक सुबलांखा प्राय 545 एमपी नि बिसिं 301 जना एमपी बं यागो ताबक दंगो ओ जे 301 जनानि एमपी नि पार्टीनि सुप्रीमो सिनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होम मिनिस्टर अमित शाह borok phano sini o chobano kasuinar kanliya tibrasa thamsangmani bai borok kunu dino kasuinar kanliya sing chobao joyini phunuka o joyno suntamo hayo hai tripura garangai jotto jaga grete tripura ni konto sanamagai cross coding ni tomota khote bokuksong sang hayo hai every meeting ma saro o jaga siniya sing thanai kanchanpura sing thanai sabrumo sing thanai ain duskibo sing thanai dharmanagara जों थानाय कयला सहर जों थानाय खुवायो कायसा कोना त्रिपुरानि जत्त जागा थाङै त्रिपुरानि गम थाङो सेक्लारनि बखावा सुयै जों काबुनाय दाखुते बहुसं बसकाङोनर आं हायना हाय ताइसा गिनि कलरक मा सावो बसकाङोनर जे तंनाय रक बाथु सिरि बिसिङो ससियेल मीडिया बाय कानेक्टेड इंजाक बरक गोबां नामना जागा जागाव आं बो हायना दफानि खरकसा सेंक्राक नै सामुं तांनाय नै दिल्ली हाय जागाव आं कक सासावै दंयो गोबां माबार बाद बिगनो हायो आ जागाव थांनायनि बिसिङो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल जे फुर पास होननानै थाङि दङ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नर जतन सायमानो ताबो हुकाबो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट ओंखा 2016 जे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल गानानि सिनि देश गानानि इंडिया गाना बाय करंजाक अफगानिस्तान बांग्लादेश पाकिस्ताननि जे माइनरिटी संगा बरकनो सिनि हा काहायो देशो दामानि बागै गोबां बरक लाख लक्ष प्राय 3 कोटिनि सेकनो गोबां बरक सिनि अ हाव फाइसपानका ताकुते बुकुसं आमोनि बागै माइनरिटी इंगे सिंतायबो कमननानि बागै थाङै दङ अ ककटनो जों इंडियन गभर्नमेन्टनि प्राय 135 कोटि पपुलेशन न सिनि अ त्रिपुरानि दुखुनो मा खोनानाय हिनि जों सिरिखौगे दिल्लीओ जों सावै दङ ताकुते बुकुसं आ जागा थाप्रो दिनि अरन बिसिं केबो बरक गोबां ना सायमानियाना आं निजेनो जेलो चर्चा खाता ताकुते बुकुसं पार्लियामेन्ट स्ट्रीटनि आगानो कायसा पुलिस स्टेशन दङ दफानि कक सावनै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि कक सावनै आना चौबैतनिखा बिया आबो माइसिनि चबाम सुलायबो थांया आबोनि परेबो आनि अफिसो थाङै जे जागायाव आं साखिरि खाय दङ दिल्लीओ बीजेपीनि कयेकजन स्पोक्स पार्सन रो थाङै आनो सस्पेन्ड खायरेखा बसकाङो बरबे सालायमानि परे बरगनां कुइसन खायका खरकसां एमप्लयमेन्ट हिसाबैया खरकसां बारकनि खरकसा सिटिजेनशिपै खरकसा त्रिपुरा सांगै आनि दफा कमन नाय दङ आनि दफा आफेक्सागि दङ अ कमन जुदि आं सायमानि आंखाय अ साखिरिनो आं नायनि बरनो सामाबाय लास्ट दिगे बर डिसिजन नावै आनो हाय नारा फ्रिका आबा हायकेनो गोबां ना जागा थुंचबा खाय दङ अ जागाव हायना हाय सिनि बसकाङो सार चित्तरन्जन दङ सिनि बसकाङो सिनि सा नांसा गोथां दङ बरकनि कमन नर जतन सायमानो हायबन आंतायसन ग सानानि मुसुङो हायना हाय
थानाय 2009 नि सिनि बरक 2008 नि सिनि महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी ने कायसा संगठन कालिखा যত ইন্টেলেকচুয়াল বড়রা আসুকমানি পড়ে সংবিধাননি কাইসা পাতানো বড় খুলুক নাইয়ে বড় মকল খলাইখা যে আর্টিকেলস 2 and 3 ইন্ডিয়ানি কনস্টিটিউশন সিমিনো সুনো সকমাননি হইতে মথাঙ্গি মান হুনি বড় ত্রিপুরালেনি কগাফন সিমি সানানি চেঙ্গো যেফর বড় ত্রিপুরালেন গংগো সানান চেঙ্গো গবাং মাসিনি ত্রিপুরা সারো বথ্রি কাস্তিগো ত্রিপুরা সা কিন্তু বসকাঙ্গো আগো রেগা তাঙ্গে ফিনকিরো সিনি চাকরিটা সেপলে জাকনো আঙ্গো posting tongmane o posting ona sejak no ang o jaga tongmane rega da manya no samung khai tongmane samung da manya no a jorawo khorok ta TCS officer beton kabang ma mani tongmano boya kare do phani bagai bus kama hayai basa bhaida sin bus kama ma tini tongo bor ni bagai sin salute khayani dorkar haino ai sini sanang sakthang bus kama tongo bobo haino hai 2015 wo ত্রিপুরাল্যান্ড করিকে চিন্তাই থাকলিয়া ত্রিপুরাল্যান্ড নসিনি বাগে কাইসা লামা ও জাগো বড় হাকসা ও বীরচন্দ্র মনোহাই জাগো ট্রান্সফার খাইয়ে বনো তনি তনিও আবনি বিসিংব গোবাং মাবার বনো সাকানি প্রেসার কোগো রাংসা গথাংবাবো নों কোগো ছানানি नों बन्द खाइसिनि निनि दफादा कमर्त निनि दफादा मेसेन्जारि दं ओ कोगो सायबै निनि साकसाकि फेमिलि नो मान सबसिडि ने बिनि फेमिलि साकनो वानसुले करे बिनि चाकरिनो वानसुले करे बो आबनि रिजाइन होय दफानि बागै समाय तांगै जत्तनि बसकामो बासरे हायमानि बिनि सुंबर को हायन हाय सेलुट खायो हायनो हाय गोबां बरक आनि फ्रेन्ड्स संनायरो मिया रगां फेसबुकआव कयेकटा जागा मिटिं थांमानि आपलोड खायमानि परे गोबां बरक आनो सोंहरो चबा नंनि साबोबाय गोबां बरक आनो सोङो चबा नंनि साबोबाय IPFP बायदि नों चबा BJP बायदि नोंनि चबा कांग्रेस बायदि नोंनि चबा CPM बायदि नोंनि चबा तृणमूल कांग्रेस बायदि नोंनि चबा আমরা মানলি হাই পার্টি বাজে চবা সাবো বাই ননি চবা তিনি ও যে নারিং হাতিনি ও মঞ্চনি বিস্কাঙ্গ জব তো 13 লাখ প্রশ্নাং ক্লিয়ার কাছে মেসেজ খাইলে মুসুঙ্গো চবা সিনি আইপিএফটি বায়া চবা সিনি বিজেপি বায়া চবা সিনি কংগ্রেস বায়া চবা সিনি তৃণমূল কংগ্রেস বায়া সিনি চবা সিনি গোবাংমা বড় মাসে মান নিয়াংনি দङो বড়মরানি সিনি তাকুক संग খুজা বড় মাসে বহগো মা জানেনি আবসি সিনি চবা ত্রিপুরালেনি কাইসে কক্ক 13 লাখ বড় মিথানি সলিরনানি আবসি সিনি চবা সিনি ইয়াङो साइमन আগরতলাও सिनि लेक चमनि खायजागाव गोबां बुकुग्र गोबां सिनि ताकुक संग्र बखतन फालनानि बागै जागा रिजागिया आबो हाय नि बागै सिनि चबा जागा जागाव सिनि बुकुक जक सं रेप खायजाक दङ बरनि बागै सिनि चबा आबो बाया ताइबो सिनि चबा खराक दङ जों कायसा बर जत्तन बखाव समाय ताङै बसकांग संमा गबनाय बसकांनि दिनो सिनि बागै ताइबो चबा कतर दङ ग्रेटर त्रिपुरालेनि बागै जों तिनिबो साइड दङ गोबां जागा सिनि साकाव वार्क खायसिनि प्रेसिडेन्ट वार्किं प्रेसिडेन्ट जनरल सेक्रेटारि आबो आइकेसिनि महाराजा बुवाग्रा संगबो जों सावै दङ संग प्रोजेक्टर बसकांग रनानि बागै प्रोजेक्टर तै सारिखौ जों लाहारि देबरमा थिमानि फटो न फुनुकनाय प्रोजेक्टर तै सुकुराम देबरमा थिमानि फटो न फुनुकनाय प्रोजेक्टर तै त्रिपुरालेनि ब्लुप्रिन्ट नि म्याप न फुनुकनाय प्रोजेक्टर तै कायसा सिनि मन्त्रीलार काटेन सं हाय थिमानि बरकनि फटो न फुनुकनाय बसकांग तै तोरि दङ वानानानि कोनो करे ग्रेटर त्रिपुरालेन नारकनाय आबो हाय पृथ्वीमते फानतंला ত্রিপুরা 2021 যেভাবে যত বিল হই जों সরকার গঠন খাইনা হয় 2023 অঙ্কায় যত ত্রিপুরা মিল হই হিন্দি টেলিভিশন স্লোগান নমাবাই দিল্লি যত মিনিশন খানে जों ত্রিপুরালেনি গগন সবাই না হাতে তাপতে বক্তব্য ও জায়গা ফাইজা যত সিনি সিক্রেসন গোবাং মানো সাইমানো ফেসবুক রগ সিনি ত্রিপুরা মাথনি বরক ন পড লুথনি আমিয়া রগ রিপ্লাই খাই কাইসা বক মাওয়ালায়ু তিনি হাইনো হাই আঙো পডলুট নিতেयै সিনি বুবাग्रानो पडलुट सिनि सारसंग पडलुट जों गाहाय बरकनो पडलुट नि साइटं তিনি आं क्लियर का हाइनो हाय তিনি मेसेज खाइनो मुसु बस कामा सिनि सोशल मीडिया नि बरक गतमै दङ बरक बां हाइनो हाय त्रिपुराव अकनो स्प्रेड खाइनो बेगा आं हाइनो हाय कबुगो यस जों पडलुट न
आं निजेबो पदलुक न किन्तु खनाय थानि तामनि बागै पदलुक आं पदलुक बुङो आंनि लारे जेबोर माहाय बरक न थैनानै न आं बोसखालामो थांनानै बागै तिफ्राव गोबां मा बरक सिनि कं थायिं याङै दङ खायसे खायसे बरक बोथारजागै दङ आं बरक रक न जों सकमान ना हते बोसखाव बरक थांना बागै जों अ जागावा सुगै दङ गोबां मा बरक फायारिं रेन्ज कान्चनपुर हाय जागावा हा सेकजागै दङ आं हा सेकजाग न दासे दखल खायै तिफ्रासानि बुमु खायनानै आबो जों आसुगै दङ जागावा जुदि अबहाय पदलुक मोनजाखांखाय अ सामुंनो दैयै आं एक बारिया 1 लाख बार आं गसिबो सामुंनो नानानै ताबुकताय बुकुक सं बस कांवा हायनो हाय मासाव गोबां मा बुमुं सिनि बागै चेन्ज खायजा थाइ ब्लक फांनो ताम खायरोखा चालित बारि खायरोखा आमबासानो ताम खायरोखा थाइजु गथर ना आमबासा याङो थाइबुं गथर हंगा बर काथाल आयमो हेजामारा बेस कथिनो सलायरोखा इसरी हातिनो हंगानो रानी बाजार हिनिक साइसेका बरमुर आगि तमानि बस कांवा हायमा लगी लगी न हाताय गथर सिं सनाम सेरेका ओमा हायके बस कांवा ताय बसिनि तंगो तंगो याङो जों आमा हाय कायसा न थाङो ताबुक सलायनानि बागि थाङै दङ प्राय 1984 आव जों टिटि एडिशन मानो आ टिटि एडिशन माने कोन पॉलिटिकल पार्टी माने दामसलांगा कक बरकै बुंनो सलायसिबियाखौ मास कायसा एबा कायनि बिसिङनो जों सलायै कक साबनक नेशनाम सिका अमनो सिनि फान तिफ्रासार जत्तनो फाइनानि बागै जत्त सम्भव नसों कायसा सम्भव खायतङ गोबां मा पुलिस ताबुको फाइल दंखौ अ जागानि जिमे जों क्लियर के थानो नांगौ गोबां मा बरकनि फाइल ताबुक चाप्टार क्लोज आं हायनो हाय मा थाव ससियेल मिडियानि बिस्काङाव डाइरेक्ट बिनाक ना नरक दखना बिसोजे देबर मासिनि ताखुकनो सै बुतै बुयै कान्चनपुर बोथारो ताबुक आं थाइमोन अ जागा जत सिक्रा तंनाय रक आनि मकल बिस्काङाव जत मा भा तंनाय रक जत जागा चबानि सें करा रक नंनि थैबो हायनो तुमै दङो बिस्काङाव बिनाक ना थाइ बरक जे कोनो बरक सिनि दफानो खलायनानै खबरदार बरक ना आं चेलेन्ज नुयो तिफ्रासानो गोलाय ने दावान सुके बिस्काङाव खरक सिक्ला बंनि थै खोथारबायके समाय ताङै बिस्काङाव सुहिमजा साहस कगा सुनो नाराते ओ कयेक दिन बिस्काङावनो जत फाइल पेन्डिं दङ कायसे के खुलुके जों चेक खायै जों नाय का सुनाने तिफ्रासासो कम याहैसे 184 किं बाय जों चालक हयो कमुनि देश जेफोरो सिनि त्रिपुरा हाय राज्य जों कुन दिनो बन्देज करे गोबां मा देश र इंग्रेज सबै साजन खायजा दंफोरो जों हा इन्डिपेन्डेन्ट न बिस्काङाव जों इन्डिपेन्डेन्ट नाय अमनि कुनो डाउट कराय बोखाव कायसे कुनो सुमुंसिनि करे बिस्काङाव जों साहस रायख्लायो सामुं तांमा बाय जों चेलेन्ज खाय फुनुगो 545 एमपी तिजांसिनि नरेन्द्र मोदी सिनि प्राइम मिनिस्टार नबो ओ जागा तंगे जों क्लियर के सावो तिफ्रासानो मोथांना बागै ग्रेटर डिफरेंट मारनाय बाथ्रा मांनाय ओइना के जों दिल्ली हाय जागा थाङै कयेक मासनि परे जों सालाय दङ आरो थाङै बाहायनो हाय जों जबा खालायनाय गोबां मानसिनि जबा खालायजानाय ताबुको तङै दङ खाजानि ताबुकताय कुकुकसं जों दिल्ली न आगेनि सिङै कांग्रेस सिङै हायका टीयूजीएस सिङै हायका सीपीएम सिङै हायका बीजेपी सिङै हायका ताबुक सीपीएम बीजेपी कांग्रेस सिङानि जराया ताबुक जरांखाय तिफ्रासांगानि से जे दिनगरो जत्त बर तिफ्रासांगाय ननि थैनोते हायो आं चेलेन्ज खायसाव पृथ्वीनि कोनो शक्ति सुनो नाराग मांगला तिफ्रासांनि गरो क्वेश्चन नायनागे बीजेपी आईपीएफपी कांग्रेस उनानि सिनि ताबुक जराया तिफ्रासांनि जों सामं खालायनाय बिस्कांनि 2023 दुइ दरते दरै कान्चनपुर हायजागोने साब्रम हायजागोने बिलुनिया हायजागोने खवाय हायजागोने गोबां मा जागोने तिफ्रासानो तैयै कतर आन्दोलन जों थांनानै नाय दङ अ आन्दोलन गासुना नगै गोबां मा बर' सायतंनाय रांनि बेसुनो सायतंनाय रेसन होनायनि सायतंनाय रेगा रोनांनि सुनो सायतंनाय साख्रि रोनांनि सायतंनाय आबनि सायसगा बोखाव सोंनि नायदे 2026 डिलेमिनेशन जोंनानि थाङै दङ अ डिलेमिनेशन नखाय अ पपुलेशन जिनि हिसाबै
सुनो सिने सीट रो कमी हुई थानाय आ सीट कमी रो बुरो अरनि बिसिं गोबां सिख्ला दङ बरना नाय चोय ना सिके सिनानि मुसुङो नरकनि बिसिङो गायजाकनाय बरजाकनाय बोसाबोदै खानाय बोसाबोदैनि बोसगाङाव जों बख्रक बमै सालसा जों मेसेन नङै सिमा बासावनो दिनैनि दिनाव जुदि नों जबाव नंखायाखै सालसा जों सोंनाय नरक जेफुरो 2026 हाय सिचुएशन हायनानै नाय दङ बे प्रासाद ताङै दं ने बरमरा हायनो तिनि आङो जागा बासावै कक साइ दङ मुथुमानो 2017 नि कक 2017 सारा तिप्रासा जत्त एरियानि हायै ओ जागावसो रुट ब्लक खायमाबाय 2018 जों आईपीएफ नि पास खायै सरकार गठन खाय हका बसकामो सुताबो जत्तनो चैलेंज खायै आं हायनो हाय आंनि कक पाइथागनानि सिगां नरक जत्तनो गायसानि सुन्नु किन्तु नरक बखरा गतर खायै जिरि खगै जवाब मारनाय ओ जवाब सुरा आगरतला सिनिया दिल्ली ओबसिन अखरां सगिना नांनाय नरक नि बिसिङो आइ कुना रगां नुहुर दङ यां रग सिक्ला नुहुर दङ आमा माफानि समान अजागा सुजाक नरक नां काइसे कक सुनानि बसुङो जिरि खगै नरक याक्ति सावै जवाब दे ओ जवाब द दिल्ली ओबसिन सगिना नांनाय बसकाङो जदिनो बिसोदि देवर माहाय बरक लाहारि देवर माहाय बरक न अत्याचार खायै बोथार जागि दंहाय नरकनि खरां तिसाना दा तिसाया खरां तिसाना दा तिसाया याव चिरि खगै सादे आयो चिरि खगै सादे नरकनि खरां तिसाना दा तिसाया सिनि अजागा बिसोदि देवर माहाय बरक गोबां मानसिनि बोथार जागि दङ नरकनि खरां नंनाय सिनि जबा नरकनि थांसा नंनाय सिनि जबा बसकाङो थाङै दङ आबोनो आंनि सायउलो कक सानाय गोबां मा दङ आं आसो समायनो लेयाखै अरना आंनि ककखौ मोथाकसिनाय मोथाकना सिगां गायसाना नरकखौ कबकमु थानसानि अमारिनो कुनु दिनता सासुदि क्रेटा टिपारलेन आयोग्लकथुन बुबाग्रा आयोग्लकथुन टिप्रासा आयोग्लकनाय तै बसकाङो जों क्रेटा टिपारलेन माननाय न माननाय कुनु शक्ति सिङो नारगिमानि आबोका 100% सियर